Guysman, nih jena apa lu wa? Haban cuy apa? Hah? Iya. Hajwao bere fiding जोंहा Hajwao दिनै जोनोमनिफ्राय फार्स्ट टाइम बन लांफैदों आरोखि सिगाङाव दं आजा गामिनिनो हा नाहरदो बिराद गोजौ गोजौ माने खाथियावनो आरोना बे माने ओरै इटानगर गोलैयो अरुणाचल प्रदेशनि गोजौ गोजौ जाबाय होनबाय नामा नैबे लामाजों थाङै थाङै जों बै गोजौ लामायाव गाखोहैनायनि टारगेट जानो हानाय आरोना माने माखासे लोगोफ्रा बै गोजौआवसो दंहैयो ना मा जा मावफिनसै दामब्राफ्रा बैयाव दङ आरोना नोंथांमोना नुफुराखै जानांगौ मबाइलाबो दाम गोसानि नङा नालाय फकास खालामनो हाया गोजाननिखौहाय अब्लाबो नोंथांमोना नायलांबाय थादो नै माने बेखौहाय फक्लिं ना माक्लिंजों दानस'जोबदों आरोना जावख्लायजोबदों लामायाबो नै गाखांबाय नै ओरै नै गाहाय जरना थांबाय अके मावखोबाय जोङो दायो नाहरदो गोजौनिफ्राय हा गारख्लायदों आजा गारख्लायनानै बेबायदि महर लाबाय बेबो उनावहाय रानानै हाजो सिस्टेमाव थांफिनगोन आरो सफैलायबाय हा नै फैगासिनो दं Yes! First time हाजो गाखोनाय रिएक्शन गाइसमोन सोमनैसो मेंबायलै गाइसमोन मैखुन दं खोमा जायगाया थिगोजा ओरै दंहैयो दामब्राफ्रा फैलाय नालाय हा फार्स्ट दानफैग्रा माबायदि बन लाबोदों बन रोगानाया जा गिदिर गिदिर Cibe! Cibe! Ayu, lebar nogor goजौ dong. Aja. Nogor goजौआवसो dong. Ha? Hai guys-mon. Mau buंदो आजा माबा मोनसे बुंदो साफाखौ खालामनो हो बेयाव बुंगोन ओइ गाइसमोन ओइ नै आसोलफ्रा खेगासिनो होदों बिसोरो थुलिनलागासिनो दं अब्ला जोंबो बिसोरजों थांगोन आरोना गोजौहाय माने बनसो लांफैदों नालाय गाइस मानखोनसै जोंबो हाजोआवहाय वाव नुबाय माथो गोजांगोन होननाय माथो गरम फैबायसो ओइ नै आसोलफ्रा बोरो ला Hole mole. Guysman. Mari gaखोलांखो. मदद खालामदो खिथाहरदो. Let's climb it. नजारा तो देखो. What a view guys. Guysman.
जेरावबो बेबायदि नुनो मोना जोंनि गफुराव गफुर ओमफ्राय ओरै अरुणाचल प्रदेशआवल' बेबायदि नाजारा नुगोन हाजो कि हाजो थिबे हले मले गाइसमोन औ थुज्रेदला जोब्बो नायदो लामाया नै जोंना आयौ मोखांनि होबाय आयौ बाला मारै गाखोखाय नायदो बैयो फर लाइन लामा नुहुरनाय फर लाइन नैबे फर लाइन हा र'लै थैगोन सासे हमसि खारखो ओइ नै हा दे motherfucker hello motherfucker holy moly गाइसमोन नै माबा मोनसे गोलैबो नागिरदों गोजौनिफ्राय सारअन्थाइ औ जायनोखि जों नुफेराखै दिनैसिम दानि मैसो गं खोलैहरनाय जाबाय गोजौनिफ्राय थांनो सेस्था खालामबावनि ओइ थांजाला गोजौआव हा हायोबा गाखोलां सेन्देल गानाखै दा नोंसोरो Yeah! Biar. Roh. Biar nak kalian mana? Happy lagi. Rode, guysman, kami nonang. Jono first time mengkristal tanang belang nih. Masih figasiनो आरो नै बेनो माबाया मैसो गङा गोजौआव थांनो सेस्था लादोंमोन ओमफ्राय दा थांनो हाला आरो ना गोजौआवहाय बिनियावनो गाइसमोन आथिमंगलनि थाखाय लांफैनाय जादों माबाखौ हाबानि सोलियाबा Ha? Acimu nunggu anu, ulah tuh. Pada hatai pun bonang sih. Ha? Seru. Keluar. Haba cimba. Alasannya haba nih. Sorry guys. Haba nih nunga. Ayo. Udah guys man. Christ coming. Mabaidi monkho bitanga? Ekdom garzar. Gakhनो हाया. Ekdom माबानिफ्राय थालानिफ्राय जों ओरै एकदम गाखोबाय आरोना अयथासार माने अयथासार गोजौ दामबो थांफिननो नागिरदों आरोना हाबावगोन नायसै ट्राइ हाया गोरा खाफाल नांगोनलै गाइसमोन बेबायदि जायगायाव थाबाय थानोबो नायदो भिउआ माबायदि फ्रेश एकदम फ्रेश माने गोसोखौ बारा थान्दा गोजां बोथोरबाबो माने गाखोनानै गरमदों अब्लाबो माने थान्दा मोननानै एकदम हिट सो नाइस गाइसमोन ओमफ्राय दा आं माने टपआव गाखोनानै दंफैयो आरो मानोना सबसे गोजौसिनावहाय सोरना हरनो हागोन माबायदि जायगाफ्रा स्टाइल भिउ ग्रीन भिउ बिथिं फैदों माने दहाय जे जायगायाव दंफां हाबाय थादोंमोनहाय ओ गाइसमोन हले मले Hello guys, नोंथांमोना आंनि तो साबस्क्राइब खालामनाङा नोंनि फट'खौ साखारबो खालामसै
गाइसमोन नै जोंना आबालौआ ट्रेक्टरसो आङो एक्टर होनबाथाय फैखायो आरो जुदि नोंथांमोना आंनि फेसबुक पेजखौ नुवाखैब्ला थांनानै साफारेब खालामहैदोलाय साफारेब नङा फुलु खालामदो फुलाव खालामसै नामा Oh my god what the unnecessary लामा आं बेबादि सानाखैमोन हाजोआव बेबादिबो दं होननानै सानाखैमोन गाइसमोन what the बियार क्या बोलते हैं इसको monster टिभि नै नंखाय नंदोंबा नायदो दहायनि फर लाइनआ ओइ नैबे मोनसे फर लाइन ओमफ्राय बैयो जाहैबाय एयारफिल्ड बैयो एयारफिल्ड जाहैबाय आरोना माने दासो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ फैनो हागोन देनांहाय गुवाहाटीयाव थांब्ला बेजों थांगोन आं नोंथांमोनखौ नायनो नेनानै था सानसे गाइस आं थांगोन